लोगोफोर जय हिंद लोगोफोर जोबोर अखा बोथोर आङो चिरां थांनायदो लोगोफोर गारियावथ' एन्जर हाबलायनाय गासिबो मिथिखागो उपाय गैया अखा बोथोरबाबो चिरां थांनांगौ जाहैबाय मानो होनबा दाख्लै बावैनि उदालगुरिनि हिनजावलानि केसा बेयाव दा थाङाबा उपाय गैया ओजोंनि मानसिफोराबो लेंहरदो फै होननानै मा खालामनो बेनिफ्राय लोगोफोर ओरैबायदि दुखुनांथाव मोनसे बाथ्रा सासे एसेबां गिदिर इउटुबारा सासे एसेबां सेलिब्रिटिनि नामखौ लानानै माने बिफा बिबाय बिसाराया हरनांगौ जाबाय आं ओरैबायदि दुखु मोनदों आङो मैयानि भिडिअआवनो लाबगौमोन बे भिडिअखौ नुनायब्ला माने बे बुंनाय रावखौ आङो लोगोफोर मैया आं बे बुंनाय रावखौ नुनायमोनब्ला आङो मैयानो लाबगौमोन लोगोफोर आं बे रावखौ ओरैबायदि दुखु मोनदों सासे एसेबां गिदिर इउटुबारा एसेबां होख्राव बाथ्रा बुंदों माने बिसारा नाम लायै बिथारबाय नालाय बेनिफ्राय उनाव सरि बेसाराया हराबा मा खालामनो लोगोफोर आं माने जेबो बुंनो सानाखै आं बेखौनो बुंगोन आरो लोगोफोर भगवान लोगोफोर आं बेखौनो बुंगोन आबरिया मोना दिनैनि दिनावल' माने डनेट खालामाखै गोदोनिफ्रायनो खालामबोबाय थादों आरो जोङो आबरिया मोननाव एसेबांबो फैसा दियाखै दिनै सासे इउटुबारा आबरियाखौ मानो इसेबां बिनि इज्जतखौ मानो इसेबां माबा खालामखो दिनै सासे एसेबां गिदिर सेलिब्रिटिया इमान रायजो राजाया आबरियाखौ मोजां मोनो दा लोगोफोर आबरियाखौ रायजो राजाया एसेबां मोजां मोनो आबरियाया बे 10,000 फैसाखौ हरखांनानै सासे इउटुबारनो बुंगोन ना लोगोफोर आं हरनो गोसो गैयामोन बारे नाम लानायनि थाखायसो आं हरनो गोनां जाबाय आबरिया लोगोफोर बेफोरबायदि बुंगोन नामा होमबा दिनै आं बिराद बोरैबा मोनदों आरो आबरिया बुंनो होनाय थाखायसो सासे इउटुबारा बेफोरबायदि बुंदों नामा सासे इउटुबारा एसेबां गिदिर सेलिब्रिटि जायखौ बर' हारियाव मानियो रायजो राजानो डनेसन होयो होननानै बेनिफ्राय बे बारनि खेबसेयाव माने जों फैसा बिनायखायसो आबरिया हरनांदों होननानै माबायदि बुंखो सासे इउटुबारा आं लोगोफोर साननानै सानस'नो हायाखै आरो आंनि गोसोआव ओरैबायदि दुखु मोनदों आं हरसेयाव उन्दुलांनो हायाखै लोगोफोर आं रावजोंबो नांलायनो गोसो गैया दिनै सासे सेलिब्रिटिया एसेबां बर' हारिनि सेलिब्रिटि बेखौ सासे इउटुबारा ओरैबायदि नाम लादों बिसाराया बिथाबाबो ओरैबायदि होख्राव बुंदों महरानो बोरैबा जालायलांदों जाय बुंग्रानिया आं जोबोर दुखु मोनदों सासे सेलिब्रिटियाथ' जोंखौ आं हरनो गोसो गैयामोन जेमसा बुंथाबबाय थानायनि थाखायसो भिडिअआव आङो हरबाय नों इउटुबारा नों बेफोरबायदि बुंना हो आं हरनो गोसो गैयामोन सासे सेलिब्रिटियाथ' बेफोरबायदि मालाबाबो बुंनाय नङालै अब्ला आब' रियानि एसेबां सेलिब्रिटि सासे गिदिर बर' हारिनि मा इज्जत थागोन बेफोरबायदिबा दे आंखौ भुल मानिबाय आं इज्जत होनानै सोरदोबा रायलायाखै गिदिर मानसिजों आं इज्जत होदो आं सार होनदो सार होननायनि उनाव आङो आरो मा बुंबावनो आङो सार होननानै रायलायदों भिडिअआव नाय आं सार होननानै कुइसन खालामदों नाथाय सासे इउटुबारा एसेबां गिदिर सेलिब्रिटिखौ मा सनमान दोनखो आं ओरैबायदि दुखु मोनदों रायजोफोर 1 लाखआन फैफिनगोना फैफिनानो आंनि आखायाव बा जोंनि आखायाव आबरिया 10,000 हरदों बेनि आगोलावनो बेनि फिसाया थांनानै 50,000 हैदों जोंनो 1 लाख हराखै जोंनो रावबो आखायाव 1 लाख हराखै 1 लाख फैसाया फैफिनगोना फैफिना होनना बुंदों लोगोफोर 10,000ल' हरदों जोंनि आखायाव आरो ओरैबायदि दुखु मोनदों रायजोफोर आं ओरैबायदि सानदों आरो बे 10,000खौ मा खालामनांगौ लोगोफोर नोंसोरनो बुं आं ओरैबायदि दुखु मोनदों सासे इउटुबारा सासे सेलिब्रिटिनि नामखौ लानानै बेफोरबायदि बुंनायखौ आं ओरैबायदि दुखु मोनदों लोगोफोर गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा हो ओरैबायदि माने गोसो सिङाव गुद दुखु मोनदों दा नै चिरां थांथारनांगौ अखा बोथोराव उपाय गैया थाङाब्लाबो बेबो गुबुननि खामानि आंहाथ' जेबो प्रफिट गैया बेयावबो नाथाय उपाय गैया सोरखौबा मदद खालामनो दा सिख्लाखौ मदद खालामनांगौब्ला सेंग्रानि फारसे प्रब्लेम बेबो गोरिब सेंग्राखौ मदद खालामोब्ला सिख्लानि फारसे प्रब्लेम दा जों गेजेराव जानानै मा मोनसेखौ मावगोनो अखा बोथोराव गावनि खामानिखौ गारनानै
लोगोफोर आं रावजोंबो नांलायनो गोसो गैया आरो जाय मानसिया आंखौ रायदो आं बैसोरनि भिडिअ मालाबाबो नायखाया लोगोफोर मानो होनोब्ला बैसोरनि भिडिअखौ नायोब्ला ओरैबायदि पइन्ट मोनो माबा मोनसे बुंफिननाय पइन्ट मोनो बेनिखायनो आं बुंफिननोबो गोसो जाया नाथाय आंखौ उन्दुलांनो हायाखै लोगोफोर सासे सेलिब्रिटिनि मुंखौ लानानै बेफोरबायदि डनेसन हरनायखौ बेफोरबायदि इउटुबारा बोरै बुंनो मोनखो एसेबां गिदिर मानसिखौ सासे इउटुबारा बोरै बुंनो मोनखो आं बेखौनो सानै सानग'नो हायाखै लोगोफोर आङो रावजोंबो नांलायनो गोसो जाया आरो आङो सोरजोंबा बिदि काउन्टार होलायनो गोसो जाया नाथाय उपाय गैया लोगोफोर आंनिया गोरोन्थि जाबायब्ला निमाहा हो नाथाय सासे गोरों इउटुबारफोरा एसेबां माने इउटुबाव थाबाय थानाय मानसिफोरा बेफोरबायदि माने ओरैबायदि रागा जोङै होख्रावलायना बुंनांगौ गैया कल नाम्बार दोङो कल खालामनानै बुं आं बेखौनो सानो आरो लोगोफोर मायबा मोनसे गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा हो आरो आङो आब'रियाखौ खेबसेबाव बुंबावगोन आब'रिया सरि नों बेफोरबायदिथ' बुंनो होखायाखै आं जोबोर दुखु मोनदों अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द